लोगोफोर खाथि खाथि पिकनिक जालायनाय ओ लोगोफोर खाथि खाथि पिकनिक जालायनाय बेसेबा रंगिना बेसेबा समायना नै गोदान बोसोरा आंहा थारमाने आङो मोनसे एलएस प्रडाक्शन फिसा प्रडाक्शन आरो एसेबां गिदिरबो जायाखै बेखौ आं सलायनाया थांनाय एप्रिलनि खै थारिखमोनथाय 17 निफ्राय स्टार्टिं खालामनानै दिनैसिमहालागै सलायबोगासिनो दङ दिनैबो बे निउ इयारखौ बरायनायनि थाखाय मोनसे ओरैनो मिउजिक भिडिअ ओरैनो फिसा पार्टिजों लोगोसे बेखौनो खालामफैदों मेथाइया जाहैबाय हेमन्त दा लिरनाय टिउनखौबो बेनो होदों सिंगार हिसाबै दङबा जा देरहासार फंबाय दङ लोगोसे आंबो रोजाबदों बेनो दा बिनिनो एसे थारमाने माबाया सोलिगासिनो आरो दिनै बे मिउजिक भिडिअखौ नुगोन साननै सानथामसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन आरो लानाया ग्रासलेण्डआव लाफैदों लकेसन मोनसेयावनो कमप्लिट बेखिनियानो मेथाइया बोसोर गोदानखौ बरायनाय लोगोसे जों जेरै गोदान बोसोर फैलायबाय बा जोंनि बैसोआ मोनसे बारायलायबाय गोजाम बोसोरखौ जों आलो गोजोनैनो बिदाय होलांबाय गोदान बोसोरखौ जों बरायलायबाय बे नेक्स्ट इयाराव आरो बेनो आरो मोनसे जेनेबा बोसोरसे बारायलांलायबाय आरो जोंनि जेनेबा आविया दिनै मिउजिक भिडिअ शुटिं सोलिगासिनो बिनिनो शुटिं सोलिगासिनो दं बेसेबांसो आगबारायदो ओरैनोथ' दा आधा थांबाय होननानै बुंनांगोन आरो दंबावो आरो आधा दंबावो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो जे नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालाम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो लाइक खालामना हो कमेन्ट खालाम आं बेखिनिखौनो खावलायो आरो जाय बिथांमोना निउ इयार जागोन बा पिकनिक जागोन बिथांमोना बे मेथाइजों रंजागोन होनना सानो नामा आंथ' बेखिनिखौनो आसा खालामनानै दङ जेनेबा आंनि मेथाइखौ जाहाथे रायजो राजाफोरा अनसायगोन बा पिकनिक जानो थांनायफोराव रंजानाय बा गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय रंजानायाव एसेबाबो थारमाने आंनि मेथाइया साक्सेस जालांगोन होननानै आं सानदों आरोना